A few moments later. Hello लोगोफोर जोङो दा माबा पलांगुराव थांनो नागिरदों गवानिफ्राय बै सागर लैथो सेराव दा नै मानसिफ्रा बुंजोबनाय आरोखि मानसिफोरनाय एकदम जायगाखौनो मोनलाया ओरैबायदि बुंजोबनाय मानसिफ्रा फुल जोङो दा बासनिफ्राय ओंखारनानै जों दा थाबायगासिनो सान्दुङा बिराद गोसा ओरैबायदि गोसा सान्दुङा सिबलांजोबनो नागिरो मेगनफ्रा नायनो हालायै बायदि जायो एकदम दा बुंसै आरो ओरैबायदि मानसियाबो बिराद दङ आरो सान्दुङा दा बुंसै गयाव ओरैबायदि सान्दुं गरम गोलोम बोथोर बायदि आसामनि गरम बोथोरजों एखे गयाव ओरैबायदि सान्दुं जायो आसामनि गोलोम बोथोरजों एखे वाव देनजा बरिया गस्ला लंपेन्ट दं बेयाव लानोबा लाफैनो हागोन कालांगुर बीचआव आरे बाबा मा गोसो लानो हागोन जोंना नै लोगोफ्रा गस्ला लानो नागिरदों नैबेनो मालिकआ एसे नों लानोसै नामा सार अ दे बरिया 100 only 100 ने पात्राम only 100 ना ओके चल गिनो नाङा ना डोन्ट वरी लानो हागोन 100 नों मा बुङो बिथा आंथ' लानो हानाय नङा आं गरिबसो जानानै आयौ गाननानै फैखादों नै रिच अके दे आं देनां बायना लाखिदे दे बिजनेसफोर दंबा अके दे सार नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ नायनो गोसो दंबा नायनो हागोन ओरैबायदि सान्दुं गोसा I love Goa नुखायालै सामान नेग्रा लादो जों मुंनि मुला हादा गिदिर फट' लानो सस खालामनानै जोंनाव खेबलाय I love Goa लाबो केमेराया लाबो आं खेबग्रा जागोन बेयाव मानसिफ्रा फैसावलाबायनानै सेल्फि लालाबायो बिराद समायना नुयो नालाय जरा फैनानै सेल्फि लालाबायनानै होयो अनेक कान्ट्रिनिफ्राय बेरायफैलाबायो सोरबा जरा सोरबा इटालिनिफ्राय सोरबा लण्डननिफ्राय सोरबा जार्मानिफ्राय फैलाबायनानै सेल्फि लाफैयो बेयाव जरानिफ्राय फट' हरो नैबे जाहैबाय सिम्बल I love Goa गोजोन्थों बिराद मानसि जादों दिनैहाय दाख्लै फार्स्ट डेआव फैखालि एथ' बारा मानसि गैयामोन दिनैहाय नै बिराद मानसि दंलाबायो जोङो दा नै बेवहाय दसे रेस्ट लागोन ओमफ्राय जोङो बेवहाय दसे रेस्ट लागोन बिनि उनावहाय बै लैथो सेराव थांगोन नोंथांमोना लैथोनि सोमोन्दै दिन्थिगोन लैथोनि सोमोन्दैथ' नङा लैथोनि माखासे भिउफोरखौ नोंथांमोना जोङो दिन्थिगोन गोजोन्थों जोङो दसे बेयाव रेस्ट लानोसै नै दादि जांगिलाजों आंजों आयदे दा नै साना हाबहां बिराद मोजां जाबाय ओरैजाय सोरगिदिं नै मालाय बरिया बिउटिफुल सिनारि साना दा हाबहां बिराद मोजां जाबाय आं नोंथांमोननो दिन्थिनो आङो दा लैथो सेराव फैबाय माबा दै सेराव फैबाय आङो एसे थान्दा गानायनि अ माय गड मासि गुसु मासि थान्दा लागाव बङाइगाव लागाव दोहौआ लागाव Oh my god लागाव ओरैबायदि मोजांखा आरोना जै ओरै बारलांबाय होनबाथाय आफ्रिकायाव सहैबाय डाइरेक्ट बेनिफ्राय मोनसेबो हा खालि नुनो मोनला नोंथांमोना बेनिफ्राय मोनसेबो हा खालि गैला डाइरेक्ट ना जाहाजजों थाङोब्ला डाइरेक्ट आफ्रिका लंबरगिनी चला बिना क्यों जिंदगी में तेरे लागे तेरे पीछे सागर तुम किनारे है ओ माँ बढ़िया किनारे है
बेफोरनोसै आरो नैबेयाव जाहाज दङ नै गाखोनोबोथ' हाखाया खारबायानो नै जाहाजा बिथांमोनहा थाखाबो गैया फैसाबो गैया बोरै गाखोनो बा दैया देरबोगासिनोलै थामावनि ओरै माबायदि दङ नायलाबायनि सागर तुम किनारे दा टाइमा माबा जाबाय 6:00 जाबाय आरो टाइमा दा टाइमा 6:00 जाबाय अब्लाबो सान हाबथ'वाखै दै माने गवाजों साना थाब हाबा सागर तुम किनारे है Rora surrounding नुगोन गासैखौबो नुजोबगोन थाइसे नामा बालन्दा राजा नों बिदिनो गवा थैदो औ नों गवा थैदो फाग्ला बखासिदा सार नों मा बुङो आङो साउथ इण्डियायाव मोनसे शुटिं खालामनो नागिरगासिनो माबा कर्नाटकआव तेलुगु ओमफ्राय दा गवायाव शुटिंनि थाखाय फैदों ओमफ्राय नोंखौ लांफानो next day. हेलौ लोगोफोर जायगा लायै जायगा नरकासुरनि फटक माबा सावगारिखौ गुबुन गुबुन नुनो मोनो बेबायदिनो नैबेवहाय नीला गाबनि गोथां गाबनि ब्लू कलरनि इधर नरकासुर का जो कलर है ये ब्लू कलर का ये नीला रंग का ये देखो नहीं बोला जोंना बर' राजाया नारखो राजामोनसो जायखौ ब्रह्माया क्रिएट खालामदोंमोन आरोखि बेखौ अर्थ एन्ड हेभेननि थाखाय बे सासे गडमोन होनदों आरोखि जाय माबायाव जायगा लायै जायगा बेबायदिनो नरकासुरनि सावगारिफोरखौ एबा स्टेचुफोरखौ गुबुन गुबुन रोखोमनि नुनो मोनो जेरैहाय दहाय आं सिगाङाव नोंथांमोननो ब्लु कालारनि दिन्थिदोंमोन गोथां गाबनि नाथाय बेवहाय नै थुंग्रिजों लोगोसे बिनि कालारा गोमो बेबायदिनो गुबुन माबा बानायो आरोखि बिसोरो ओमफ्राय जेब्ला फुं जायो फुङाव बे नरकासुरनि माबाखौ स्टेचुखौ अर लागायनानै सावो नाथाय आं अर लागायनाय सावनायखौ नायफैनो मोनाखिसै डिजेलाइटफ्रा ओरैबायदि समायना रमायनानै नोंथांमोनहा नायनो हागोन एसे समायना रमायना जोंथि जोंथा खम मोजां नुदों सयथिबो